हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरबावबाय आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनगोन होननानै लोगोफोर बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदि लोगोफोर भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय एक्चुअली नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर आं दिनै मोनसे अफिशियेल बर' मिउजिक भिडियोनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ नीलेश्वरी दैमारी चेनेलाव आपलोड खालामदों आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय सैया सैया लोगोफोर दानिया फैदो बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि बागै एसे मिथिना लादों लोगोफोर जों बे अफिशियेल मिउजिक भिडियो गुबै फावखौ खालामनाय नुनो मोनदों राबि आरो टीजा लोगोफोर आरो बिथांमोनजों लोगोसे बेयाव गोबां फाव खालामनायखौ जों नुनो मोनबावदों लोगोफोर बिथांमोननि मुंखौ आं मख'लायला लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टिउनखौ सोर खालामदों होनोबा नीलेश्वरी दैमारियानो खालामदों लोगोफोर आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि मेथाइखौ सोर रोजाबदों होनोबा नीलेश्वरी आरो गौतम लोगोफोर आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि डाइरेक्शनखौ खालामदों नरेश्वर नार्जारी आरो लोगोफोर फट'ग्राफिखौ खालामदों निसान बर' नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो लोगोफोर भिडियोनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय